खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन बरायफिननाय जाबाय। दिनैहाय जोंना क्लास 2 सिगांनि जोङो क्लास 1 आव जोङो सिम्प्लिफिकेशन एबा जेथो सिफायनायखौ जोङो बेसिक लेभेलखौ लाखांबाय। दा जोङो क्लास 2 आव एसे एडभान्स लेभेल बेखौ लागोन। नोंथांमोना जुदि बेसिक लेभेल एबा क्लास 1 खौ नायाखैबा डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै नायनो हागोन। बे भिडियोआव जोङो क्लास 2 एसे एडभान्स लेभेल जोङो एलजेब्रिक फर्मुला बाहायगोन। फर्मुला बाहायनानै जोङो सिम्प्लिफिकेशनखौ बोरैहाय गोरलै राहायैनो खालामनाय जायो बेखौ जोङो सोलोंगोन। अब्ला फैदो जोङो फारि फारि जागायलांनोसै। फैबाय बेयाव सिम्प्लिफिकेशन एबा जेथो सिफायनाय बेयो क्लास 2। नोंथांमोना क्लास 1 खौ नायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक होनानै दोनखादों क्लास 1 नि बेयाव थांनानै क्लास 1 खौ नायग्रोनो हागोन आरो बुजिग्रोनानै लानो हागोन। दा बेवहाय जोङो एसे एडभान्स लेभेलनि सोलोंगोन जों बेयाव एलजेब्रिक फर्मुला। गिबियावनो जोङो एलजेब्रिक फर्मुलानि माखासे जोङो फर्मुला जोङो टाइप 1 माखासे फर्मुला एबा टाइप 1 फर्मुला जोङो एलजेब्रिकनिफ्राय जोङो सोलोंग्रोगोन। आं बेखौ स्क्रिनाव लिरनोसै। 1 नम्बर फर्मुलायाव जोङो गोदोनो मोनबोबाय थाखायो। बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोखांफिनबानो जाबाय। जोङो a प्लास b होल स्क्वायर बे फर्मुलाखौ बयबो रोंखागौ। आं थेवबो लिरनानै होनोसै a प्लास b होल स्क्वायर a स्क्वायर प्लास b स्क्वायर प्लास 2ab बेबायदि जायोमोन नङा होमबा? आरो जोंहा बेखौ खनसे माइनासाव लिरोब्ला बोरै जागोन? a माइनास b होल स्क्वायर बेनि फर्मुलाया जोंना जागोन a स्क्वायर प्लास b स्क्वायर माइनास 2ab। खालि नैबे 2ab आवल' माइनास बा माइनास ओमफ्राय प्लास बा प्लास जायो आरोखि। बेखौ गोसोआव लादो। दाना बे मोननै फर्मुलाखौनो जोङो गुबुन गुबुन महरावबो लिरनो हाबावो। माबायदि महराव लिरनो हायो बेखौबो नायनानै लाग्रोनांगोन। मानो होनबा जोङो बेखौ मोजाङै मोनथिबासो उनावहाय बे फर्मुलाखौ इउज खालामनानै जोङो सिम्प्लिफिकेशनखौ गोरलै राहायैनो मावफुंनो हागोन। बेखौ प्लास खालामो अब्ला बोरै जागोन बेयाव आं लिरनोसै। a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर। बे मोननैखौ आं प्लास खालामोब्ला बे आगदानि मोननैखौबो प्लास खालामनांगोन। नै a स्क्वायरजों प्लास खालामबा 2a स्क्वायर जागोन नङा होमबा? आरो बेयावबो b स्क्वायरजों प्लास खालामबा 2b स्क्वायर। दाना नै प्लास 2ab आरो माइनास 2ab बेखौ प्लास खालामबा जोंना मा जागोन? बे केन्सेल आउट जागोन। होमबा जोंना प्लास खालामबा मा मोनगोन? 2a स्क्वायर प्लास 2b स्क्वायर। आरो बेखौ आङो 2 कमन लायोब्ला a स्क्वायर प्लास b स्क्वायरल' जागोन नङा होमबा? बेबायदि। होमबा आङो नै a प्लास b होल स्क्वायर प्लास आरो a माइनास b होल स्क्वायरखौ जुदि आङो प्लास खालामोब्ला मा मोनो? 2 ब्रेकेटाव a स्क्वायर प्लास b स्क्वायर। जुदि आं बेखौ आरो गुबुन मोनसे राहायाव लिरनो हाबावो। हमनानै लाबाय नैबे फार्स्ट लिरनाया 1 हो, नैबे 2, नैबेयो 3। गोसोआव ला। बेखौ नोंथांमोना नट खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय 4 नम्बराव आं बेखौ बोरै लिरनो हागोन? जुदि आङो नैबे 2 खौ लाखियोब्ला नैबे a स्क्वायर प्लास b स्क्वायरा नैबे सिगाङाव समान समाननि सिगाङाव थानायखौ रानफैगोन ओरै। थारमाने ओरैहाय नै a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर नङा होमबा? बेखौ माया रानफैगोन? नैबे a स्क्वायर प्लास b स्क्वायर। होमबा ओरैहाय राइट साइडआव मा थागोन? अनलि 2। बेयो इम्पर्टेन्ट फर्मुला। नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय। बेयो नै a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर डिवाइड बाय a स्क्वायर प्लास b स्क्वायर। बेनि माना जों डाइरेक्ट मा जायो? 2 जायो। बेखौ गोसोआव ला। बे खामानि होगोन उनावहाय। ओमफ्राय 5 नम्बराव आं मोनसे फर्मुला खालामबावनोसै। जोङो बे मोननैखौ दाजाबदोंमोन। दाना बे मोननैखौ दानख'ब्लालाय मा जागोन? नोंथांमोना दानख'नानै नायनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव सर्टकाट दानख'नानै खिथानोसै। जुदि आं दानख'योबा मा जागोन? नै a प्लास b होल स्क्वायर प्लास माइनास खालामनो नागिरदों। माइनास a माइनास b होल स्क्वायर। जुदि आं बे मोननैखौ दानख'योब्ला मा जागोन? बे मोननैखौ दानख'योब्ला आङो नैबे राइटनि मोननैखौ दानख'नांगोन नङा होमबा? आं राइटनि मोननैखौ दानख'नानै साइडआव नायनोसै
ओरै दंमोन ना a स्क्वायर प्लास b स्क्वायर प्लास 2ab दंमोन नङा होमबा ओमफ्राय गाहायाव मा दंमोन a स्क्वायर प्लास b स्क्वायर माइनास 2ab दंमोन जुदि आङो बेखौ दानख'योब्ला मा जागोन दानख'योबाथ' जोंना सिना चेन्ज जाजोबो गाहायना बेयो प्लासआ माइनास माइनासआ प्लास जायो बेबायदि होमबा नैबे a स्क्वायर माइनास a स्क्वायर गोजौआव प्लास b स्क्वायर माइनास b स्क्वायर बे केन्सेलखा ओमफ्राय नैबे प्लास 2ab मा जागोन 4ab होमबा दाजाबबा बेसेबां जायो जोंना 4ab जायो मिथिबाय a प्लास b होल स्क्वायर माइनास a माइनास b होल स्क्वायरखौ दानख'लायबा जों मोनगोन मा 4ab दाना बेयावबो मोनसे फर्मुला आङो क्रियेट खालामसै नोंथांमोननि सिगाङाव नायदो जुदि आङो नैबे 4खौल' लाखियोब्ला नैबे a माइनास b आ मा खालामगोन a माइनास b आ बे मोननैखौ रानफैगोन नङा होमबा ओरैहाय a प्लास b होल स्क्वायर माइनास a माइनास b होल स्क्वायर बेखौ माया ab आ ओरै रानफैगोन ab आ ओरै रानफैयोब्ला होमबा ओरै बेसेबां बासायगोन ना 4 बेयो 2 नाम्बार बे होमबा नायदो नोंथांमोना बे मोननै मेन फर्मुलाखौ लानानैनो माबायदि गुबुन गुबुन फर्मुलायाव लिरनो हाखो नुबाय 1 नाम्बार आरो नैबे 2 नाम्बार ओमफ्राय जोंहा फैबाय नैबे 4 नाम्बार ओमफ्राय नैबे 5 नाम्बार बे फर्मुलाखौ नोंथांमोना मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय अब्लानो जोङो माखासे सिम्प्लिफिकेसनखौ गोरलै राहायैनो बे फर्मुलाखौ बाहायनानै जोङो बानायनो हायो आं बे फर्मुलाखौ मोनसे फारि फारि लिरनानै होबावनोसै नोंथांमोना नट्स खालामनानै लानो हागोन खातायाव आं नोंथांमोना मोजाङै बुजिनायनि थाखाय आङो गाहायाव नट्स बानायनानै होबाय नोंथांमोना बे नट्सखौ लिरख'नानै लाबानो जाबाय एबा स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय नट खालामनानै होखाबाय आं बेयाव नायदो बेयाव जोङो 1 नाम्बाराव a प्लास b होल स्क्वायर फर्मुला आरो 2 नाम्बाराव a माइनास b होल स्क्वायर फर्मुला बेखौनो आङो मा दाजाबनानै 3 नम्बर बानायदों आरो दानख'नानै मा खालामदों 4 नम्बर खालामदों जाय जोबोर इम्परटेन्ट फर्मुला बियो सिम्प्लिफिकेसननि थाखाय जोङो बे फर्मुलाखौ बाहायनानै माखासे एग्जाम्पल लानोसै जाय आनजादफ्राव फैथावना आरो आनजादफ्राव फैयोब्ला जोङो खम समनि गेजेरावनो बे फर्मुलाखौ गोसोखांनानै जों बानायनो हायो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट मारिनानै लादो आसा खालामो नोंथांमोना दाहालागै बेखौ स्क्रिनशट मारिनानै लाबाय अब्ला फैदो जोङो बे मोनब्रै फर्मुलाखौ इउस खालामनानै जोङो माखासे एग्जाम्पल नायनोसै 1 नाम्बार कुइसनाव फैबाय जोङो एबा सोंथि सेयाव फैबाय सोंथि सेयाव नायदो कुइसना बेबायदि दङ बेखौ जोंहा जेथो सिफायनांगौ एबा बेखौ सिम्प्लिफाइ खालामनांगौ आरोखि बेखौ मा खालामनांगौ जोंहा जेथो सिफायनांगौ जेथो सिफाय नोंथांमोना केलकुलेसन खालामदो बेनि एन्सारा मा जागोन बेयोखौ जोङो मावफुंनो थाङोब्ला जोबोद गोलाव जागोन नङा होमबा नाथाय जों बेखौ सर्टकाट फर्मुला बाहायनानै जोङो बेखौ खम समनि गेजेरावनो जोङो मावफुंनो हायो बे गोजौआव नायोब्ला जों नुबाय बेयो मायाव दङ नै a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर ओमफ्राय गाहायाव a स्क्वायर प्लास b स्क्वायर महराव दङ मा महराव आं साइडआव लिरनानै होनोसै नै साइडआव जोङो गोजौनिखौ नुयो मायाव दङ a प्लास b होल स्क्वायर प्लास ओमफ्राय मायाव a माइनास b होल स्क्वायर बे फर्मुलायाव दङ ओमफ्राय गाहायनाव बाव दङ a स्क्वायर प्लास b स्क्वायर बेबायदि जायोब्ला जोंहा बेनि एन्सारा बेसेबां जायोमोन जोंहा मोनथियोमोन जोङो बेनि एन्सारा जायो जोंना अनलि 2 जायो अब्ला जोङो मोनथिगोन बेनि एन्सारा बे कुइसननि एन्सारा जोंहा गोरलैयैनो मा जागोन नैबे अपसन नाम्बार A2 जागोन नोंथांमोना बेखौ जुदि केलकुलेसन खालामनानै नायोब्ला जोबोद गोलाव जागोन खिन्थु एन्सारा बे 2खौनो मोनगोन नाथाय जोङो बेखौ सर्टकाट ट्रिक बेबायदि फर्मुलाजों जों खालामनो हायो होमबा बे फर्मुलाखौ जोङो सिगाङाव सोलोंबोखाबाय सिगाङाव नैबे 3 नम्बर फर्मुला नैबे 3 नम्बर बे 3 नम्बर फर्मुलाजों बेयो जादों दानिया फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दाना 2 नम्बराव फैबाय 2 नम्बर एबा सोंथि 2 बेबो जेथो सिफाय बेखौबो बानायनांगौ बेबायदिनो दाना जोङो बेखौ मोजाङै नायबा नुगोन जोङो मा बेबो मोनसे फर्मुलायाव दङ बेयाव नायदो गोजौआव नै a प्लास b होल स्क्वायर ओमफ्राय a माइनास b होल स्क्वायर a नि जायगायाव मा दं जोंना a नि जायगायाव 941 b नि जायगायाव 149 a नि जायगायाव मा दङ जोंना 941 b नि जायगायाव मा दङ जोंना 149 ओमफ्राय नैबेयाव नायदो नै
941 into 941 बेखौ आं बोरै लिरनो हायो 941 होल स्क्वायर लिरनो हायो हाया होमबा हायो प्लास नैबेखौबो नै बिनि जायगायाव 149 दङ बेखौ आं लिरनो हायो 149 होल स्क्वायर लिरनो हायो नङा होमबा हायो होमब्ला बेयो जोंना मा महराव थालायखो बेयो जोंना सिगांनि फर्मुलानि महरावनो थालायबाय बेबो अब्ला बिनि एन्सारखौ जों गोरलैयैनो हमनो हालायबाय नङा होमब्ला आं थेवबो लिरना होनोसै बेयाव साइडआव मा महराव दङ बेयो गोजौना a प्लास b होल स्क्वायर प्लास मोनसे मा a माइनास b होल स्क्वायर गाहायना मायाव थागोन a स्क्वायर प्लास b स्क्वायराव दङ अब्ला बिनि एन्सारखौबो जों लिरनो हायो गोरलैयैनो 2 होमबा बिनि कारेक्ट एन्साराबो जागोन अपसन नाम्बार ए 2 आनो जागोन बे नोंथांमोना जुदि बे फर्मुलाखौ गोसोआव हाबायब्ला गोरलैयैनो जोङो आनजादाव बेबायदि कुइसना जुदि फैयोब्ला खम समनि गेजेरावनो जोङो एन्सारखौ बासिनो हायो अब्ला बेखिनियाव नोंथांमोनखौ खावलायनाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंबा आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट होदो जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो मेथ्स क्लासखौ आं बेसिक लेभेलनिफ्राय एडभान्स लेभेलसिम लाबोबाय थानो मानि खाबु मोनो एबा गोसोआव थुलुंगानाय मोनो अब्ला दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 3 नम्बर कुइसन दानिया फैलायबाय जोङो 3 नम्बर कुइसनाव 3 नम्बर कुइसनाव जोंहा दङ 3 नम्बरावबो बेबायदिनो एखे नै गोजौआव दङ a स्क्वायर प्लास b स्क्वायर गाहायाव दङ a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर दङ होमब्ला बेयाव जोंहा एसे साननांगौ बेयाव जोङो मा खालामदों फर्मुलाखौ उल्था खालामनानै होदों नङा होमबा उल्था खालामनानै होदों गाहायनिखौ गोजौआव गोजौनिखौ गाहायाव होनानै होदों नैबे गोजौना मा a स्क्वायर प्लास नैबे मा b स्क्वायर नङा होमबा ओमफ्राय गाहायना मा दङ नै बेयो a प्लास b होल स्क्वायर प्लास नैबे मा दङ a माइनास b होल स्क्वायराव दङ होमबा उल्थायनानै होदोंना होमबा जोंहा बेखौ सिगांनि बायदि फर्मुलायाव लिरोबा मा जायोमोन नै a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायर जायो नङा होमबा ओमफ्राय गाहायाव मा a स्क्वायर प्लास b स्क्वायर बेनि एन्सारा जोंना मा जायोमोन 2 जायोमोन 2 दाना बेखौ उल्थायनानैसो होदोंना नै a स्क्वायर प्लास b स्क्वायरा गोजौआवसो दङ नै गोजौआवसो दङ ओमफ्राय नैबे a प्लास b होल स्क्वायर प्लास a माइनास b होल स्क्वायरा गाहायावसो दङ होमबा उल्थायदों होमबा जोङो नैबे नै एन्सारखौ उल्थायनांगोन उल्थायोब्ला नैनि गाहायाव 1 थायो नालाय बे 1आ गोजौआव नैया गाहायाव होमबा एन्सारा मा जागोन हाफ होमब्ला बे अपसन नाम्बार बि नै बियो बिनि मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दानिया फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै बे फर्मुलाजोंनो बे भिडिअ'आव खालि बे मोननै फर्मुलानिल' जागोन नेक्स्ट पार्टआव आङो आरो गुबुन फर्मुलानि लाबोबावगोन नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय दानिया फैदो जोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबाव आदसा दानिया जोंना फैलायबाय सोंथि 4 होदों नै बेयाव a प्लास b होल स्क्वायर माइनास a माइनास b होल स्क्वायर गाहायाव a इनटु b नैबे b आव औ नुबाय नोङो 862 बे 2 नङा बे मा जागोन 4 सो हा बेयो 864 नोंथांमोना बुजिनानै ला बेयो मा 864 मानोना b नि जायगायाव 864 सो दंना गोजौनिखौ आङो फारि फारि लिरलांसै a प्लास b होल स्क्वायर बियो हा a प्लास b होल स्क्वायराव दङ ओमफ्राय माइनास नैबे मायाव दङ a माइनास b होल स्क्वायराव दङ हा ओमफ्राय गाहायना मा a इनटु b आव दं होमबा बे मा फर्मुलायाव दङ जोंहा बेयो माइनासनि फर्मुलायाव दङ नङा होमबा ओरैहाय नै a प्लास b होल स्क्वायर माइनास a माइनास b होल स्क्वायर नङा होमबा फर्मुलाया बे ओमफ्राय गाहायाव मामोन a इनटु b थारमाने a b होबाबो जायो a इनटु b होबाबो जायो बिनि माना बेसेबां जायोमोनलाय जोंना 4 जायोमोन नङा होमबा जोंहा सिगांनि फर्मुलायावनो मोनबोखादों बेयाव नै मा जायोमोन नै a प्लास b होल स्क्वायर माइनास a माइनास b होल स्क्वायर डिवाइड बाय a इनटु b समान समान बेयो मा जायोमोन 4 जायोमोन होमबा बे सोंथिनि एन्सारा मा जागोन 4 होमबा अपसनाव 4 दं नालाय नै बे 4आनो मा जागोन बेनि एन्सार जागोन आरोखि बे जोबोद गोरलै नङा होमबा नोंथांमोन जोबोद गोरलै जायो फर्मुलाखौ जुदि बुजिबायबा बे सिम्प्लिफिकेसन खालामनाया जोबोद गोरलै जायो बेखौ गोब्राब जोङो गोलाव बानायनांगौ सम गैया जोंहा आनजादाव बेखौ बुजिखा
दा फै जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै बे फर्मुलाजों मोनसेनि उनावहाय आं नोंथांमोननो मोननै होमवर्क हरनाय जागोन नोंथांमोना बे मोननै होमवर्कखौ बानायनानै खिथाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव जादों जायाखै आङो रिप्लाइ खालामगोन अब्ला फैदो जोङो नेक्स्ट एग्जाम्पलाव दानिया फैबाय जोङो एग्जाम्पल 5 एबा सोंथि 5आव बुंदों बेयावबो नै मा दङ माइनासनि नङा होमबा सिम्प्लिफिकेसन खालामनांगौआ बेनाबो मा माइनासनि बेयाव मा दङ ए नि जायगायाव 6.25 नै बेयो ए प्लास बि नि जायगायाव 5.25 ए प्लास बि होल स्क्वायर माइनास नै बेयो मा ए माइनास बि होल स्क्वायर नङा होमबा बेयो दाना गाहायनिखौ नायदो ए नि जायगायाव मा दङ 6.25 इनटु बि नि जायगायाव दङ मा 5.25 होमबा बेयो मा फर्मुलायाव दङ जोंना बेयो ए प्लास बि होल स्क्वायर माइनास ए माइनास बि होल स्क्वायर डिवाइड बाय मा ए इनटु बि समान समान बेनि एन्सारा मा जायोमोन जोंना 4 जायोमोन होमबा बेयाव कारेक्ट एन्सारा बबे जागोन नैबे अपसन नाम्बार बि 4 जागोन बे नङा होमबा दानिया फैदो जोङो एसे एडभान्स लेभेलाव एसे गोरा स्टाइलाव जोङो नायनोसै दानिया फैबाय जोङो नेक्स्ट कुइसनाव नै हमबाय बेहाय कुइसना मोननै दङ बेखौ आङो 1 नाम्बार हमबाय आरो नैबे गाहायनिखौ मा 2 नाम्बार हमबाय दानिया आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो जाहैबाय बे मोननै कुइसना जाहैबाय एसे डिफिकाल्ट नङा होमबा एसे आलादा नोंथांमोना बे कुइसनखौ मोजाङै नायदो मोजाङै बुजिदो बेखौ आङो नोंथांमोननि थाखाय मा हमवार्क होनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय बेयो मा हमवार्क नोंथांमोना बेखौ एसेल' आलादा धरनै साननांगोन साननानै आरो बिनि एन्सारखौ बानायनांगोन बाखि सोब एखेयानो सिगाङाव जेरै बानायदों बेबायदि एखेयानो एसेल' आलादा साननांगोन नैबे गाहायनिखौबो एसेल' आलादा साननांगोन साननानै नोंथांमोना बेखौ बानायनानै नायदो आरो बेनि एन्सारखौ आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थानानै हरबानो जाबाय आङो नेक्स्ट पार्ट भिडिअ एबा क्लास 3आव आङो नोंथांमोननो बेनि एन्सारखौ बानायनानै खिन्थागोन आरो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय बेयाव जेसेबांखिनि आङो दिनै फोरोंदों बेयो माने गासैबो गुबुन गुबुन आनजादाव फैखांजोबनाय कुइसन नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै नायबा नुनो मोनगोन हिन्दीनि फोरोंनायफोर दङ गासैबो मा फैखांजोबनाय कुइसन बेयो आनजादाव फैखांजोबनाय जास्ट आं बेखौ खालि जोंनि बर' लेंगुवेजजोंल' बर' रावजोंल' आङो बेखौ नोंथांमोननो खिन्थानाय जादों एबा फोरोंनाय जादों नोंथांमोन जाय हक नोंथांमोना बेखौ हमवार्क खालामदो हमवार्क खालामनानै आंनो खिन्थाहरदो अब्ला बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय गोजोन्थों थेंक्स फर वाचिं